जों इडिसआव 2021 पावार फाइमानि परे आबोनि यागल जों 2023 फाइयै जे विधानसभानि निर्वाचन जोंनि EM रं बिसिङाव डेपुटी EM बाय तेइसिनि EM जखन बर इलेक्टेड नि थाखाय MLA आबोनि परे आरो जों कयेकटा बुसा EM नि मानखा आबोनि यागल कताल खायै चिनि बोबाग्रा वानसुका चिनि डेभलपमेन्ट वार्क उननि आखाइबा एडिसिनि सामुङा ताइबो दरिवै ख्लायरिनानि बागै खरकटाम EM चंजाखा ता कोनो डिपार्टमेन्ट बागजागियाखौ हाइबान आं साक नां गलायखानो हामबाय बारो पुइलावनो चिनि बोबाग्रानो आबोनि लगे लगे चिनि एडिसि आमचाइनि जत्त चिनि तिप्रा सारनाबो बेलेगा हामबाय मारो जों तिनिरो EM सामान खानै जों नायो जों जत्तनि चुबा सुबायनो जों बुसखांगो कामखाय सामुं थांनाय जे डिपार्टमेन्टफोर मानथुन जेकुनो डिपार्टमेन्टनो जों साकथारै अन्तत पक्षे कुनो करप्शन इनि आखाइबा कुनो निनि आनि हियागै जों जतनो समान खालाय सामुं थांना बागै आं साकबाय थां सायथंनाय ताइ जरा तंनाय रनो बुंनोबा आं कयनाय जों जेन ताइ बिसिक तामनि बिसिङाव जोंनि जे वानसुंमानि जों जे खाकामानि तिप्रासारावनो जों जे गामि आमचायो दैनि जोंजाल लामानि जोंजाल सिंखेरनि जोंजाल स्कुलनि जोंजाल गोबां जोंजाल दङ आबोनो बाहायके फान्ड तुबैमान जों ताइबा थानजा खालायै जोंनाबो जों खालाय दङ आबोनो बागै जों नाय दङ जों बुसखांगो ताइबो गाहाम खालायै सामुं खायना बागै जों वानसुं